बर'नाव इन्टेलेक्सुवेल गैया होनब्ला नंखाय जागोन खिन्थु बर'नि इन्टेलेक्सुवेला दिनै जेबायदि बाहागो लानांगौमोन दिनैनि बे एसटि बिनायनि एगेन्स्ट गसंथानायाव बिथांमोनहा नांगौ बायदि नुजाथिफैयाखै खारना बेनिखायनो जे अलमस्ट एभ्रि बर' इन्टेलेक्सुवेल्स मानो साइलेन्ट बिथांमोना मानो साइलेन्ट खारनखौ खोन्थानि साफ्रोमबो बर' इन्टेलेक्सुवेला मोनसे नङा मोनसे पार्टिजों बिसोरो पलिटिकेलि जड़ित जानानै थायो माने बायास जाना दङ आरो इउपिपिएलआ दिनै अपेन फैनानै एसटि होनो मोनाबो होननो हाया एसटि होनांगौबो होननो हाया बिपिएफआबो बायरायाव फैनानै एसटि होनो मोना आरो एसटि होनांगौबो होननो हाया होमब्ला सोरबाया बिपिएफआव दङ बे बर'नि इन्टेलेक्सुवेलफ्रा सोरबाया इउपिपिएलआव दङ सोरबाया उमुगाव दङ दा बे जाहोननि थाखाय नोंथाङा जेबायदि कंग्रेसआव थानाय समावहाय सबसे गाज्रिसिन मोनजानाय गर्जन मसाहारिया नैबे 6टा जनगोष्ठीखौ एसटि होनो नागिरनायनि थाखाय गौरब गगৈ बिथांजों राहुल गान्धीनि सिगाङाव खनसे नङा खननैसिम आङो हेंथा हुंथा खालामबोनो गोनां जादों मोनफ्रोमबो गौरब गगैया आसामनि डेलिगेसनाव थाङोब्ला बिथांमोनहा 6टा जनगोष्ठीनि एसटि होनांगौ होननानै राहुल गान्धीनि दाबि प्रस्ताब दैखाङो लोगो लोगोनो आंबो गसंनानै होनो जे अरे राहुल जी हमको देखो कि हम भी आंदोलनकारी था 2011 सन से 2020 ये बीटीआर एकॉर्ड तक मैं भी आंदोलनकारी में था मैं भी बोडोलैंड मांग किया करता था लेकिन ये सबको सर के अभी नेशनल पार्टी डेमोक्रेटिक पार्टी कांग्रेस में योगदान दिया देखो हमारा कांग्रेस का नेता लोग अभी भी ये मांग कर रहे हैं तो मेरा मांग क्या होगा मैं बोडोलैंड मांग करेगा क्या अभी भी कांग्रेस में नहीं कर नहीं बिनिफ्रायनो गौरब गगैजों गाज्रि मोनजाखानाय गजना आङो जेरावखि था इउपिपिएलआवनो जा बिपिएफआवनो जा आंनि स्टेटआ बेनो एसटिखौ जों होनो मोनाखै गर्जना हारिनि थाखाय मावनो जेबायदि प्लेटफर्मखौ मोननांगौमोन आं बै समाव मोनखायाखै एनडिपिजों जयेन्ट एक्शन कमिटि जानाय समावबो आङो बेबायदि नांगौ बायदि प्लेटफर्मखौ मोनखायाखैमोन दा बिपिएफआव थायोब्लाबो आङो बे प्लेटफर्मखौ मोननाय नंखायामोन इउपिपिएलआव फैबाय आं दिनै बाहायबो आङो मोनखानाय नङा दा बै आंनि थासारिमोन जेब्लानाखि आं कंग्रेसआव फैदों जा एसे सुबिदा मोनदों आं बाहाय मावनानै दिन्थिदों जे गर्जनाबो नांगौ बायदि खैफोद आफोदनि समाव हारिनि थाखाय बाहायजायो आङो कंग्रेसआव थानाय समावबो दोखो होनबोबाय थाखादों जे हाग्रामाखौ खनसे नङा खननै नङा जोखोलै जोदावलाय फिउ जोहरबाय थेवब्लाबो बेयो बै सैमाफ्रा बिगोमाजों गाज्रि मावनायनि बुजानानै खायां होननानै थांसै ओमफ्राय उनाव लान्जाय फेग्रब फैफिनसै बे आखलखौ बियो लाफिन होननानै आं बेखौनो खालामबाय बियो दिनैहाय 28टा मोननायनि उनाव व्हाट प्रभोक हिम दा बेनोब्रा जोंनि गलामिया जोंनि आन्चलिक दलनि गलामिया बेनो बिपिएफआनो जा इउपिपिएलआनो जा माने सिबजानो थाखाय केलकुलेसना गिलु बालु केलकुलेसन हायिखौबो आं हायो होनगोन जायखौबो जायो होनगोन बे फैला जे बरगयारि मोननैसो जद नदिनाय एयारपर्ट आमी दलां बनायदिन दा जोंनि माखासे इलेक्शन केम्पेनफ्राव नोंथाङा नुबाय आपना एसटि ना लागे रायजो राजाफ्रा बारा बिथांनि बुंनायखौ मानियाखै ओइ एसटि लागे फार्स्ट ना माथि लागे फार्स्ट बे प्रभोकिं नङा होमबा जेराव गाव बुंनांगौआनो गैया आरो बुंनो नाङा बेखौ सासे बर'नि दैदेनगिरि आन्दोलनकारि हिसाबै दा बेफोरबायदि माखासे आनवान्टेड बड'लेण्ड मुभमेन्टआव ओंखारफिननो हागोन ना हाया रायजो राजा बिथांमोना सोंफिननो कनसेप्टआव बड'लेण्ड मुभमेन्टआ थुब्ला गावस्रानाय बायदिसो एसे मालाबा फिल जायाना जे इउपिपिएल बिनो होनो मोना बिपिएफ बिनो होनो मोना इउपिपिएलनि समाव साख्रि थिसनब्ला बिपिएफआ दानगारनो नागिरो आमुगनि समाव साख्रि थिसननो नागिरबा आमुगा दानगारनो नागिरो बेयावथ' बर' मानसिफ्रानो बा बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रानो माखासे साख्रि बेखौ मानो दानलायनो नागिरनाय नोंथाङा जाथियताबादा खम जालांबाय नामा नोंथाङा बिपिएफनि सेन्ट्रेल अफिसाव थां नोंथाङा इउपिपिएलनि सेन्ट्रेल अफिसाव थां बिथांमोननि अफिसनि महरानो गैया बिथांमोननि पार्टिया कन्स्टिटिउसनानो गैया दा थिग बेबायदिनो जे बिपिएफ पार्टिहा गावनि थाखानाय कन्स्टिटिउसन गैया अफिसा माबायदि सालायनांगौ बिनि आब्रुथियानो गैया बिनि महरानो गैयाबा बे एखे जिनिसा इउपिपिएलआवनो दङ दा बेखायनो माबाबा सोरबा बुंदोंबा माबेबा सोरबा मावदोंबा कन्स्टिटिउसननि अब्लिगेसन नङा जे जों बेखौ लाखिथारनांगौ दा बेनो आरो दा ओंखायनो आं होननोसो लुबैदों दिनैहाय आं इउपिपिएलआव दङ बिथांमोननो बेसेबां गाज्रि मोना खिन्थु आं मिथिगौ जोंनि इउपिपिनि लिडारफ्राबो वार्कारफ्राबो बे खोथाखौ मोजां मोनगोन
जे मोनसे पार्टी बायदि जुदि महर लानानै गसंबाय थानांगौबा फार्स्ट एन्ड फरमस्ट नोंनि संबिधाना रोखा जानांगोन आरो पार्टीनि आयेन खानुना रोखा जानांगोन बेनिफ्राय अफिस प्रेसिडेन्ट जिरायग्राया बबे प्रेसिडेन्ट जिरायग्रायानो साजायनाया मिनिमाम आरो मेक्सिमाम बेसेबां माबायदि जानांगौ आईटी सेला बहा जिरायगोन ससियेल मिडिया बहा जिरायगोन एसटी सेला बहा जिरायगोन ओबीसी सेला बहा जिरायगोन महिलाया बहा जिरायगोन बेफोरखौ थख' खालामनानै होगोनलाय बेनिफ्रायसो जे बिथांमोना अफिसियेलि संबिधाननि नैबे खामानिखौ मावबोदोंमोन रायजो राजानो खोथा होदों दा बे जिनिसखौहाय जुदि सिगाङाव मावनायखौ नुयोमोनब्ला बिपिएफखौहाय इउपिपिएलआ हयथ' बिथांमोननि खोथाखौ लानानै बा बिथांमोननि साख्रि होनायखौ हयथ' हेव खालामनाय नङामोन दा बे एखे जिनिसखौ बिपिएफआ रिपिट खालामबाय आरोमा दा गिभ रिसपेक्ट टेक रिसपेक्ट होननाय बायदि सिगाङाव बिपिएफआव मावबोबाय आरो इउपिपिएलआ बिपिएफखौ खिथेर लाबाय आरो दा इउपिपिएलआ जेननानै बिपिएफआव फैलायबाय बिपिएफआ इउपिपिएलखौ खिथेर लाबाय दा बे मोनसे रोखोमनि जोंनि फिउचारा भिक्टिम बे ननसेन्स टाइप लिडार जानानै लिडारनि रलखौ लानो रोङा ननसेन्स टाइप इरेसपन्सिबल खोथाफोरखौ बुंलाबायो सासे लिडारा माबायदि जानांगौ फालाय सासे लिडारा खोथा लाखिनांगोन हायाबा दाहोन हायोब्लासो होन कमिटमेन्ट इज कमिटमेन्ट गावनि लाइफखौ होनानैबो कमिटमेन्ट खालामनांगौ आं बेबायदि जाजानो लुबैया खारन बियो गायजाजेननायल' बर' हारिया दिनैसिम अन्थाइ इथा होजेननायल' दा बेवहायनो जुदि बेबायदि गुनजेरा अरोब्ला आनवान्टेड एलिमेन्टआ पारासाइटफ्रा बिजादा हाबनानै थायोब्ला जोंनि भबिष्यतआ माबायदि जागोन दा बिथांमोननि फाउन्डेसन होनायाव भबिष्यतनि फिसाफ्रा माबायदि गोजौ थाला लुखोलांगोन दा बेनो बिपिएफनि प्रथम फाउन्डेसनानो रंखा इउपिपिएलआ गोदान सिफायनानैसो लुफैफिनदों आरो दिनै इउपिपिएल लुनायखौ बिपिएफआ खनसेनो जोफ्रुजोबनानै गोदान बेलाय माबासो जाहैबाय बै सागोर सेराव बालायाव गथ'फोरनि न' लुनाय बर' जाथिखौ फानग्रा आसोल बेफारिया सोर ओरै जादों आं रावखौबो बेफारि होनो लुबैया दा बांद्राय पलिटिकेल अब्लिगेसना बे जिनिसखौ लिड खालामदों प्रमद बर'आ गाज्रि नङा बिथांनि मावनाय आदब खायदाफ्रा मोजांमोन दा मोजांखौ जों आजावनांगोन गाज्रिखौ जोङो नेगेट खालामनांगोन हाग्रामा बिथाङाबो बिराद मोनसे गाज्रि अबस्थायाव जिबायदि रल लादों बे हारिनि थाखाय एसे मोजां मोनबोदों दा सिगांनि गोरोन्थिफोरखौ सुद्रायनानै फोसाबनानै साबसिन जानो नाजानांगोन दा बेफारनि खोथाखौ आं होनो थांला दा ससियेल मिडिया बेनोल'सो सोलियो बिश्वजितनि बेलायानो जा प्रमद बिथांनि बेलायानो जा हाग्रामा बिथांनि बेलायानो जा बिथांमोना मोनसे जिनिसखौ सबसमाय रैखा खालामनांगोन जे जायखौ गाव बुंगोन बेखौ मोजाङै स्टाडि खालाम बर' हारिनि भबिष्यतआ मा जुदि एसटिखौ बिथांमोननो होनाय जायोब्ला एसटिआथ' बिदि बिलाबायनानै आन्दलन खालामनानै मोनलाबायनाय बुस्थु नङा बेखौ जोङो थेवबो बायसान्स जुदि जालांमारोबा एसामिसफ्रा मोनसे भुल धारना खालामनांगौहाय बिसोरो मा बिथांमोननि एसटि बिनायनि मेन खारना एक्सुवेलि आं मिथिनायाव एसटिफ्रा जे उमुक प्रिभिलेज मोनदों सुबिदा मोनदों बे नङा बिथांमोना सानदों जे आसामा एसटि स्टेट जायाबा हयथ' बै मियाफ्रा आसामखौ लासै दाबुसिगोन दा बेनिफ्राय रैखाथि मोनोबा एसटि स्टेट जायोबा बिसोरहा बाहाय जेबो जायगा गैया बिथांमोना रं दा नोङो आदिबासिफोरखौ एसटि खालामोब्ला एनबो दङ तालुकदारफोर दङ बाहाय नोङो खुनु डिस्टिंक्ट टाइटेलानो गैया दा सोरो तालुकदार बेंगलि कमिउनिटि ना राजबंशीनि कमिउनिटि नों बेखौ बोरै हमनो हायो इन्डियाया फैनानै बावहाय गासिबो एसटि जाजोबगोन बहा एसामिसआ थागोन बहा बर' ट्राइबेला थागोन कार्बि ट्राइबेला थागोन रावबो थाया जों गासिबो गोथाङैनो गोथैसो जागोन दा बेखायनो बे पलिसिखौ बिथांमोना गारनांगौ दिस इज एक्सुवेलि थार्ड अर फोर्थ अपसन फार्स्ट अपसना जाहैबाय थाखानाय ट्राइबेलफोरखौ रैखाथि होनांगौ आচ্ছা 125th जि एमेन्डमेन्ट 2019 बेयो बेसेबां गोनांथि बेसे प्रयोजन बिटिआर बा बिटिसिनि थाखाय बेजों मा लाब जागोन बर' हारिया डाइरेक्ट फाइनेन्स खालामो औ डाइरेक्ट फाइनेन्स फैयोब्ला दालाय जोंना अट'नमास मोनसे 6 शेड्युलनि प्रभिजनखाथ' अट'नमास माने गाव खुंनो हानाय गावहानो एसेम्बलि कार्बि आंलंआव डिमा हासाराव राभा हासाराव कमलकापुराव जोंनि एखे लेजिस्लेसार बै इएमफ्रा लेजिस्लेसार आयेन बानायनो हायो बिथांमोना बे आयेनखौ बिथांमोना लानानै गभर्नरनो एप्रुभ खालामनानै बेखौ मावनो हायो थारमाने बे मोनसे रोखोमनि स्टेटआनो बिराद पावारफुल मोनसे भारतनि संबिधानाव मोननाय 6 शेड्युलनि मोनसे बे आवथाखौ जोङो प्रिजार्भ खालामनांगौ दा बावहाय जों जेबायदि मोनदों दा बावहाय जुदि फाइनान्सआ फैयोब्ला डाइरेक्ट बावहाय
स्टेटनिफ्राय बिसोरबो जानो हागौ मर पावार मोननाय बायदि जाबाय बहुत पावार बिराद पावार मोननाय जायो नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों जे आङो बिटिसि एकर्डखौसो इमप्लिमेन्ट खालामगोन बिटिआर एकर्डखौ खालामनाय नङा दा बेनि खोथायालाय ओरैनो बुंनाय नामाव बुंदो आं बिटिसि एकर्ड खालामदो आं मानो बिटिआरखौ खालामो दायित्वखौ सोर लागोन बेनि बिबानखौ सोर लागोन हाग्रामाया लानांगोन बिटिसिनि मोजां दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालाम आरो बिटिआरनि मोजां दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनानै नोंनो बोलो गोरा जा बिथाङा डाइरेक्ट माने डिनाय खालामदों ना बियो रं बिथाङा होनदोंब्लाबो बे खोथाखौ बियो जेन होनाङा होननाय नामाव आं होनबाय जोंनो 120 पेमेन्टनि गासैबो जायोबा जोंनि थाखाय मोजां बर' जाथिनि भबिष्यत फिउचारखौ मोजां एबस' दिल्लीयाव थांनो ओंखारदों माने आन्दलन खालामनो थाखाय बेखौ लानानै बेसे रिलिभेन्ट दिनैनि तारिखाव बेसे प्रयजन दा दिस इज भेरि माच रिलिभेन्ट बियो जोबोद प्रयजन जे जिनिसा जोंहा मोननांगौनि फारियाव दंखायोबा जों बेखौ फिनानै लागोन आदाय खालामनानै लागोन दा बेवहाय हाग्रामाया मदद होनांगोन गासै बर' रायजो राजानि दा बर'फोरानो जे खावनै जानानै दङ बसारि नोंथां बेनि बेलायाव बर'फोरानो थब्ला खावनै गावस्रानानै दा जेरेखम एसटिनि बेलायाव जों फ्राय ज'आनो जाबाय दा बेबोथ' जोंनि मोनसे मोनथायसो ना बिपिएलनि एबसु आच्छा बिपिएफ राजखान्थि हान्जाया मा लस जागोन जुदि 125 एमेन्डमेन्टआ डेभेलपमेन्ट जायो जेबो लस जाया बास प्रेक्टिस मेटार आइ एम हाग्रामा महिलारि वाइ शुड आइ बदार व्हाट इज डान इन बिटिआर एकर्ड I will do what I did. दा बेबायदि लाबा बोरै जानांगौ जाखो इएम जानाया एमसिएलए जानाया बिटिसिनि चिफ जानाय सिएमआ बे राजानि मासि नङाथ' बियो 5 बोसोराव आंनो रायजो राजाया मावनो दायथ' होदों आं बेखौ एखे मोखां सोमलायथारनोसै जानजि खाफाथारनोसै जेसे हायो एसे आं मोजांखौ मावनोसै 5 बोसोरनि उनाव जेनफिननोबो हागौ थाबाथ' मोजां वेल एन्ड गुड दा बेफोरखौसो लानांगौ जोंना माबा देरहानाय लोगो लोगो दासो मोनथारदों आंनि मासिखौ दा आं मोनबाय नालाय आं गोसोबायदि खालामगोन हुआइ दा बेफोर जिनिसखौ माखासे जोंनि बै वार्कारफ्राबो बिराद प्रभक खालामो लिडारफोरखौ लिडारफ्रा बेखौ हेन्डेल खालामनांगोन आफ्टार अल इउ आर ए लिडार